Hello friends, दा फाइनाली गोदान अफिसियेल नटिस फैबाय बेनो जाबाय BTC साख्रि नोंथांमोननि 420 मासि लास्ट डेट 7 एप्रिल अनलाइन एप्लाइ जागोन अफिसियेल नटिस जों नायगोन दा जाय नोंथांमोना बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला आरो बे भिडिअखौ हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो मिन्थियो आरो लोगोसे एप्लाइ खालामनो हायो दा खुनु बेयाव IPO नाङा जास्ट नोंथांमोना अनलाइन खालामनांगोन 24 मार्च जानाय लोगो लोगो दा बे नटिसखौ जों नायगोन बिनि सिगां जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव जेब्लायबो साख्रिनि BTC नि आपडेट नोंथांमोना मोनगोन प्लास सेन्ट्रेल स्टेटनिबो मोननो हागोन आरो दा मैया मोनसे भिडिअ खालामदोंमोन जेराव BTC साख्रिखौ लानानै गोबां दान्थे बिदान्थि जादोंमोन आरो गोबां दुखु मोननाय फोरमायदोंमोन दासिमबो नटिस गैया एबा रिजाल्ट गैया होननानै स' बेनिफ्राय भिडिअ होनाय लोगो लोगो दिनैसो रिसेन्टलि गोदान अफिसियेल नटिस फैबाय बेनो जाबाय CSB आव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन दा मोनसे बाथ्रा होनदोंमोन जे CSB पर्टेला एसे बिजि जादोंमोन ना जानो हागौ बिथांमोना बेखौनो डिजाइन खालामदों बा आपग्रेड खालामदोंमोन दा फाइनालि गुड निउसआ बेनो जे गोदान पस्टनि अनलाइन एप्लाइ नैबे पर्टेलाव फैनानै नोंथांमोना डेट जानाय लोगो लोगो खालामनो हागोन दा बे डेटआ माब्ला जामारगोन जों बेखौ दायो नायनोसै दा बेनो जाबाय मोनसे गोदान अफिसियेल नटिस फैबाय बेनो जाबाय नोंथांमोननि सिगांनि ओंखारखानायमोन जोंहा मिन्थिखादोंमोन जे 420 BTC सेक्रेटारि पस्टआ क्रिएट जाबाय होननानै BTC आव दा फाइनालि अनलाइन नोंथांमोना खालामनो हासिगोन आरो बेनो जाबाय CSB नि पर्टेलाव नोंथांमोना अनलाइन खालामनो हागोन आरो बे जाबाय डेटआ 24 मार्चनिफ्राय 7 एप्रिलसिम नोंथांमोना अनलाइन खालामनांगोन बेयाव खुनु IPO नाङा एग्जाम फिसा बेसेबां थागोन बेखौ मिन्थिया जेब्ला गोदान अफिसियेल नटिस फैथारो अब्ला नोंथांमोना मोनगोन नाथाय नोंथांमोननि अनलाइन डेटआ 24 मार्च जानाय लोगो लोगो स्टार्ट जासिगोन 7 एप्रिलसिम आरो बेयाव मोनसे मोजां बाथ्रा बेनो BTC नाथ' गासैबो हाखागोन नाथाय जायनोखि बिश्वनाथ आरो सनितपुर दङना नोंथांमोना 60 गामि एड खालामनाया बिथांमोनाबो बे पस्टआव एप्लाइ खालामफानो हासिगोन थांनाय बाराव खालामनो हायाखैमोन दायो जिनोखि गासै 60 गामि गोदान दाजाबदोंना बिथांमोनाबो उदालगुरिनि डिस्ट्रिक्ट जानानै एप्लाइ खालामफानो हागोन बेखौ बिथांमोना बेयाव मेनसन खालामबाय आरो बेनो आरो नोंथांमोननि डिपार्टमेन्टआ PNRD जागोन आरो खामानिया BTC लेभेलाव नोंथांमोना जागोन गासै 420 भेकेन्सि नोंथांमोना मोनदों दानिया नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन साख्रिनि सायाव BTC नियाव जोंहा मैयासो मोनसे भिडिअ आउट जादोंमोन बड' जब इनफोआव दा बिनि लोगो लोगोनो नोंथांमोना मोनबाय जे गोदान नटिस बेनो जाबाय BTC सेक्रेटारि पस्टआ नोंथांमोननिया थाबैनो एप्लाइ जासिगोन दा बिनि बैसोआ 18 इयार्सनिफ्राय नोंथांमोना खालामनो हागोन आप टु 45 इयार्ससिम जागोन जोंनि एसटिआ जानो हागौ बेखिनि जागोन नाथाय 18 इयार्स जागोन देन बिनिफ्राय फरायनायखौ होनोबा बेयाव डिग्री पासआ नांथारगोन स' डिग्री पासआ नांथारगोन देन स्ट्रिमा आर्ट्सबो जानो हागौ एन्ड कमार्स साइन्सबो जानो हागौ बेखौ मिन्थिगोन नेक्स्ट लेभेलाव नाथाय आंनि मथेब्ला काउन्सिल लेभेलाव आर्ट्सआनो बेयाव एलिजिबल जागोन नाथाय 6 मान्थ्स कम्पिउटार डिप्ल'माया थानांगौ बायदि मोनदों जेब्ला बे पस्टखौ नायो दा बेखिनियानो नोंथांमोननि गोदान नटिसआ गासै 420 पस्ट फैबाय आरो बिनि अनलाइना जागायमारसिगोन 24 मार्चनिफ्राय आरो लास्ट डेटआ 7 एप्रिलसिम हौवाफोर हिन्जावफोर गासैबो एलिजिबल जागोन एन्ड सेलारि होनोबा 14,000निफ्राय जागायनानै नोंथांमोना 70,000नि बारा मोनहैगोन बेनो जाबाय बे पस्ट लेभेलाव दा बेखिनियानो लेटेस्ट आपडेटआ बेखायनो भिडिअखौ हानाय एसेबां शेयार खालामदो जाहाथे बयबो एप्लाइ खालामनो हायो एन्ड नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव आपडेट मोननो हागोन आरो ग्रेड 4 नि फाइनाल रिजाल्ट फैथारसिगोन एन्ड नन टेक्निकल एग्जाम ग्रेड 3 आबो थाबैनो जासिगोन एप्रिलाव जासिगोन गोबां सर्सआव मोननाय बायदिबा नोंथांमोना बयबो रेडि जादो